बफोराव साख्लाय दं कैंडिडेट तो तिनी सारी को प्राय 7टा समयराव साजाना दङ हायाखैबा खोना साजागोन कारण सालथ समय दंखोब्ला तानबो गासिबो लेदेंखा लेजे जतखौसो थेखमायखा जतखौसो थेया दाबोसो जरा कयटा सिटाव कन्टेस्ट खायनाय साख्लाय जाखा दाबोसो जरातै तो फाइनल सुगिया को आरो जतखौसो रेडी ओमफ्राय 36 जरातै तो कन्फार्म ओमफ्राय सारिबा बुबागरा जेखौ साफोर मुस्ताय सरेके सायमाना सालकिसा सगा जों सायमा गाजे दरबाय I50 फायहान तमन दा I50 रेस्पॉन्सिबल बाहाय दाहु जरा आबला आं कसारो गरिखौ आबो बुबागरा न सायमाना कारण मीटिंग तो बुबागरा बायसो माबा अच्छा सर जे तिपामाखानि फाइसिं तै मान्दाय कन्स्टिट्युएन्सिआव जे खरतामनि बुं फाइका आबनि बिसिंगा पाइथागो गोबांमा केबे मुं दंमाने बिसिं तै पाइथागो नन रिंजाखा आबनि बिसिं तै ताव बमति आनो फाइका ने जे जों बिसिनि कत्रमा सायमान माने आबा हाय कुनो कौर खतम खनायाखौ जे ताबो सुमाने बुमु खथाम फाइका आनो रिंजाखा माबा हेर कुनो खबर आं खनायाखौ दा नोंसोरनि थां सायमानो जों दिनै सामु पाइलेया सामु खायनो दिनै फाइका सामु जा मतामति जों आबु जाग न आबो साराते कुनो सायने कैंडिडेट नि बिसिनि कुनो प्रग्राम सालाय जागलि आतेनि अब तो बुबागरा आगिन सिमनु साजा बुबागरा न दिसननाने बुबागरा न आपनो साखलायने अब जे बुबागरा खाइ तो अब न फाइनल बुबाय लास्ट कक है सुना मुसमांगा ताकलाय पिप्रामो थरिङै बुरिनो कयटा आसन नजाकनाय बा कयटा आसन नजाकखा दाहु जरा अब वो ताबो डिटेल जों माइना ख आव बुबागरा थानि न बुबागरा न अब जेखौ साखलाय न आपनो सायमाना दा के ना सिन्ता करि खाबला जरा एगो 7:30 ने परे एनी टाइम नाय हायाखैबा खाना पूरा क्लियर ना खाना अब लिस्ट बाहर गया को अब न बाहर के बसी तो बासा खाम